दिनै हाबाफारियाव बहा जौगान हाबाफारि खुंनाय जादों नोंथाङा? गिबियावनो आङो मिडिया नायगिरिफोरनिसिम गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। दिनै दतमा मण्डल बिजेपिनि जे बानजायनायाव जयनिं हाबाफारि जादों। बेवहाय फारियै दुमुरुगुरि गामियाव मोनथाम गावबुरानि आन्दाराव गासै 80निबो बारा बेवहाय बिजेपि दोलोखौ मोजां मोननानै बिथांमोना जगदान जादों आरो दिनै जोंनि नैबे लङादुवार होननाय मोनसे गामियाव दिनै बेवहाय 70निबो बारा बेवहाय बिजेपि दोलोखौ मोजां मोननानै जगदान जादों। जाहोना बेनो दिनै दतमा समस्ति हिसाबै बिजेपि दोलोआ मोनसे गोख्रों मोनसे हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो दं आरो बुंनो थाङोब्ला बिजेपि दोलो हिसाबै दतमायाव खुनु मोनसे दिनै मा होनो जिरायनानै थायाखै। मानो होनोब्ला जोंनि समाज कर्मि जे फैगौ जे बिसायख'थियाव बिथाङा दतमा कनस्टिटिउन्सियाव बिजेपि दोलोनिफ्राय दिनै दतमा कनस्टिटिउन्सिनि सिंनि जे रायजो राजाफ्रा जोंनि जे मनरन्जन ब्रह्म बिथांखौ प्रजेक्ट खालामनानै देरहाहोनायनि मोनसे हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो दं आरो बेखौ दिनै सारा मोनसे समस्तियावनो दिनै नुनो मोनबाय थादों जे बिजेपि दोलो हिसाबै मोनफ्रोमबो गामियावनो दिनै मेम्बारशिप दिनै जोंहा दंसै। दा बेखौ नायोब्ला दतमा समस्ति हिसाबै जोंहा देरहानाया दिनै रोखा आरो बेवहाय खुनु मोनसे गुबुन दोलोआ दिनै फेर फाथिनो हानायनि मोनसे गोहोआ गैया, आं बेखौ बुंनो हायो। रायजो राजायाथ' दिनै 100% दिनै मनरन्जन ब्रह्म बिथांखौ दिनै मोजां मोननानै दिनै जोङो दिनै लेंलायनाङा बिथांखौनो दिनै नागिरनानै दिनै लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो आरो बिथांजों खामानि मावफानो होननानै दिनै गोबां दिनै जोंनि ओनसोलनि जे दैदेनगिरिजों लोगोसे रायजो राजाफ्रा दिनै दैलि जगदान जादों। थांनाय मोनायाव गासै 200निबो बारा बेवहाय गुबुन गुबुन कमिउनिटिनि जे रायजो राजाफ्रा दिनै बाहागो लाफैदों आरो बिथांमोनहा दिनै फर्मेलि बिजेपि दोलोआव जयेन जानानै खामानि मावनो दिनै साखाफारा जादों आरो बिथांमोनखौ दिनै बिजेपि दोलो हिसाबै मण्डलनि जे नन्दलाल नार्जारि बिथांनि दैदेननायाव बिथांमोनखौ दिनै बरायनानै लानाय जादों। आंनि मुङा राजिब बसुमतारि, लङादुवार, दतमा लङादुवार। नोंथांमोना दिनै बिजेपि दोलोआव जगदान जानाय जाहोना? जोङो दिनै समजों लोगोसे खारफालांनो नागिरदों। मानो होनना बुङोबा जों आगोलाव सोरबा दङमोन UPPLआव, सोरबाया दङमोन BPFआव। दा जोङो बेफोरखौ गारजोबनानै बिसोरनि खामानि मावनायखौ जोङो बांद्राय साबजानाय मोनाखै। बेनि थाखायनो जोङो दा जोंनि गोदान बिजेपि सरकारजोंनो जोङो जगदान खालामनानै खामानि मावलांफानो आगान सुरदों आरोखि। आंनि मुङा सर्म नारायण ब्रह्म। जोंनि बे गामिया सा दुमारिगुरि। दिनै जोङो बे बिजेपि हान्जायाव जयेन जानायनि मेन खार'ना जाहैबाय सारनि जनसाधारनखौ मोजां मोननाय सिबिनाय, बेखौ जोंनि बेवहाय नुजानाय रायजो राजाफ्रा माने नोजोर बोनानै खुब माने गोसो गोरबोजों मोजां मोनदों। बे सारा खुनु गभर्नमेन्टनि जेबो पावार मोनाब्लाबो गावनि जानाखि केपासिटि दं बेजोंनो रायजो राजाफोरखौ बहुद माने अननाय, रायजो राजानि जौगानायनि फारसे जेरै नैबे जोंनि मन्दिर दंमोन, बे मन्दिराबो सारा बे थिं गब्लंजोबनायखाय बे गोदानै बायनो थाखाय जोंनो आगोलावबो अनसुंथाइ होलांदों। दा बेफोरबायदिनि अननाय सिबिनायखौ नुनानै दिनै जोङो बे सारनि हान्जायाव हाबनानै जोङो मदद होनो थाखाय हेफाजाब एकदम गोसो गोरबोजों जों दिनै जयेन जानाय जाहैबाय। आङो आजिलै आङो BPF हान्जायाव 17 बोसोरसो आं आगोलनिफ्रायनो दङमोन। दा दिनैहाय बे सारनि गोसो गोरबोनि जनसाधारनखौ मोजां मोननायखौ
आङो निजा आंबो मोजां मोननानै दिनै जगदान होनो ओंखारदों आरो এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ECG টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰা বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एन्ड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेन्टेल हाइजिनिस्ट इमार्जेन्सी टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन